दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बानजायनायाव बर' बिमा सान थामहिनबा बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं आइजो गायदे आरो हेलेना बिथांमोननि मुंख्लं सानखौ सरायबिलाव थानाय बिथांमोननिनो मुंख्लं खाम्फायाव खुंफुंदों। हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि एबा बारग' आथोबनि दैदेनगिरि मालति रानी ब्रह्म बिथांजों लोगोसे दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि मिथिंगा बसुमतारी बिथांजो मोना खौरांगिरिफोरनि सिगाङाव दिनैनि बर' बिमा माहारियारि सानखौ जों बयबो राजखान्थिनि नोजोरजों नायालासैनो गासैबो दिनैनि सानखौ खौसेयै ज' ज' फालिलांनांगौ आरो मान बावनांगौ होननानै फोरमायदों। लोगोसे फैबाय थानाय उन जोलैफोरखौ दिनैनि सानखौ अराय सान फालिलांनो आरो मान बावलांनो थाखाय खावलायो। हाबाफारियाव दुलाराय आइजो अनसाय आफादनि आफादगिरि, नेहाथारि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि आरो गोबां आइजो माहारिनि गुबुन गुबुन आफादफोरनि दैदेनगिरि आरो फरायसुला फरायसुलिफोरा बाहागो लानानै मुंख्लं गायदे आरो हेलेना बसुमतारिनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै मान बावो। बयखौबो खुलुमग्रोबाय। दिनै बे गोथार सान बर' माहारिनि थाखाय, बिमाल' नङा, बर' माहारिनि थाखाय मोनसे गोग्गाथावना सान। नंगौ, दुखुथिया दुखुनि समब्लाबो जों बेखौ लानानै गौरब खालामो। दिनै बर' बिमा सान, बे बर' बिमा सान हिसाबै जोङो सिगाङाव आथोबा फालिबोजेनदोंमोन। बे समाव आबोब गैयामोन। 1986नि 14 जुलाइ खालि आथोबनि जोनोम जादोंमोन। आबौ प्रमिला रानी ब्रह्मखौ आफादगिरि बानायनानै आंखौ चिफ कनभेनर, गाहाय लिंथुमगिरि हिसाबै जों बे आथोबखौ जोनोम होनाय जादोंमोन। बिनिफ्राय 87आव बे फुल फ्लेजेड जादों। बिनि बे समावनो जोंनि आन्दलनाबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों दैदेनजानाय डिभाइड आसाम 50-50, बे सेपारेट स्टेट मुभमेन्टआबो जादोंमोन, 87निफ्राय जादोंमोन। बिनिफ्राय जोंबो जुदिअबा आथोबमोन, अल आसाम ट्राइबेल उइमेन वेलफेयार फेडारेसन, अब्लाबो जोंनि बे ओनसोलाव बर' बिमाफ्रानो रासिन मैखोमै बाहागो लानाय जादोंमोन। आरो बे सोमावसारनाया, आलादा हादोरनि सोमावसारनाया, रावबो बर' हारिखौ सिङाव जिरायनानै थानो थाखाय खाबु होआखैमोन। मानो होनोबा आसाम पुलिसनि बे आन्दलनखौ, सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ होबथानायनि थाखाय जेरैबायदि माने गिथाव बाथाव गाग्लोबनाय हाबाफारिया जाबाय थादोंमोन, बे समावनो गायदे हेलेना बिथांमोनहाबो मुंख्लं जानो गोनां जादों पुलिसनि गुलियाव। नायगार नायगार, ओरैबायदि नायगार नायगार बुग्लिखादों, गावग्लुंखादों सराइबिल हाथायावनो। दा बे माने एखेबारे दुखुनांथाव आरोखि, खुनु धरनै साननो हाथावै। गोबां जेनेबा हेलेना माइनर, 15 बोसोरल'मोन बे समाव, बियो माइनर। आरो बेल' नङा, गोबां इन्जिउर जादों माइनर। जेनेबा थांनानै थानाय समाव लेवास्रि होननायबो दङमोन, बेबोथ' क्लास 8आवल'मोन, माने एखेबारे ब्रास्टआव बिनि सेस्टआवनो बेखौ गावफ्लंनाय जादोंमोन। दा बिदिनो गोबां माइनर गथ'फोरनि सायावबो, आइजोफोरनि सायाव, हिन्जावसाफोरनि सायाव जोबोद अयथासार खालामनाय जादोंमोन। दा बुंनो थाङोबा नैबे नैथि मुंख्लं बर'नि सोमावसारनायाव सिगाङावथ' सुजित नार्जारि जादों, बिनि उनाव बे गायदे हेलेना मुंख्लं जाबाय। बे गायदे हेलेना मुंख्लं जानायनि उनावनो जोंनि बे बड'लेण्ड सोमावसारनायनि स्टेपआ टार्निं पइन्ट लादों। आरो बिनि उनावनो आरोबाव 88नि जोब हरैहाय लागै आरोबाव 12 नं भुमकायाव साजि आइजोफोरखौ नायगार नायगार पुलिसफ्रानो जिनाहारि खालामबावबाय। दा बिनि उनावबो आरोबाव जोंनि आन्दलना जोबोद दुखुनांथावनि गेजेरजोंबाबो बिमा माहारिफ्रा खस्थ' मोन्दों, मुंख्लं जादों, गावख्रुब जादों आरो जिनाहारि जादों। बिनि उनावनो बर'नि आन्दलना आलादा रोखोमनि गोजौ थाखोआव थांदों। दा बर'नि आन्दलनाव बिएसि एकर्ड जादों बा बिटिसि एकर्ड जादों, बिनि गेजेराव बिमा माहारिनि, बर' बिमाफोरनि जे अबदान, बे बावथावना नङा। बर' बिमाफ्रा थैनोबो गियाखै, गावनि मान इज्जतखौबो खोमानो गोनां जादों। दा बे जोबोद गोसोखांथावना। ओंखायनो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा थांनानै थानाय जाय बिथांमोन दं, दल संगठन, नैबे गायदे हेलेनानि बिमा। सानखौ, बर' बिमा सानखौ फालिनांगौ होननानै आं माने मिजिंथियो आरो बयखौबो खावलायो। आरो बे निथियानो जाहाथे बर' बिमाफोरनि आरो बर' हारिनि खौसेथियै जे जोङो मान बावलायो, सिबिलायो, बे जाहाथे गुबुनावबो मोनसे आदर्श जानानै थायो, आं बेखौ आसा खालामो। जोङो दुखुनांथावै बेफोरबायदि माखासे जोंनि जे जोंनि सोमावसारनायखौ, बड'लेण्ड सेपारेट स्टेट मुभमेन्टखौ होबथानांगौनि माखासे पलिसि, सरखारनिबो पलिसि थाबाय आरो माखासे डिभाइड एन्ड रुल पलिसिया जोंनि गेजेराव जाबाय थानायाव दिनै जों खौसे जाबोनो हायाखै। खौसे जाबोनो हायैनि थाखायनो जोङो दिनै आलादा हादोरखौ मोनमारनो हायाखिसै। जों मोनसे आसाबो खालामदोंमोन, एनडिएफबिजों जेब्ला एकर्ड जादों, बे समावबो आं मोनसे आरोबाव मोनसे स्टेप, थार्ड स्टेप, बेहायबो माबा मोनसे जागोन नामा सानदोंमोन, नाथाय बेबो जायाखिसै। बिटिआर एकर्डनि नामाव जेरैबायदि जानांगौमोन, जायाखिसै। बे दुखुनांथाव जादों। नाथाय दिनै जोंहा मोनसे खाबु फैदों, सम फैदों। बे समा बर' हारिखौ खौसे खालामनायनि सम फैदों। समखौ जों नुदों। थांनाय बिटिसिनि इलेकसन आरो बाहाय हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव, आं पार्टिनि बाथ्राखौ लानानै बुङाखै, जाथिनि इउनिटिनि बाथ्राखौ आं बुंगोन। बेहायबो 28था सिट जे देरहानानै हाग्रामा महिलारिनि मेन्डेट होदों पाब्लिकआ। आरो नैबे एसेमब्लि इलेकसनावबो 14था, 15थानि गेजेराव 14थायाव जों देरहादों। नंगौबा अदेबानि बिपिएफ माने बिजेपिनो 7 सिट हगारदोंब्लाबो देरहा होग्राया खिन्थु बर'फोरसो। देरहा होग्राया माने बिपिएफनि दैदेननायाव बर'फ्रासो। दा बेवहाय जों नुदों, जोङो समस्ति वाइस जेबायदि भट सेन्टारफोरनि भटखौ नायनानै जों नुदों, बर'फ्रानो बांसिन भट होदों आरो बर'फ्रा खौसेयै ओंखारबोनायखौ जों नुदों। आरो बे मोनसे सम जोङो जाथिखौ गोख्रोङै जयै लाखिफिनलायलायनानै, गुबुन बाथ्राफोरखौ बावथ'लायनानै, गाव गावनि साननाय माबा मोननाय मोनैखौ लानानै, राजनैथिक भाबै अधिकार मोननाय मोनैखौ लानानै बावथ'लायनानै जों जाथिया ज' जानायनि मोनसे स्कप होननानै आं नुदों आरोखि। स्कप फैथारदों होननानै आं दिनै नुदों। आरो आं खावलायगोन, जोङो माखासे एना एनिखौ गारथ'लायनानै दिनै ज' जामारनांगौ। जिहेथु राजनैथिक भाबै जोंखौ मोनसे लामाजों पाब्लिकआनो लांगासिनो दं। पाब्लिकआसो लांदों दे, बेखौ खुनु पार्टि लिडारा लाङाखै, पाब्लिकआसो लांदों। पाब्लिकआनो लुबैदों, जोंनि बर' हारियानो लुबैदों, जों जयै नाजालायनांगौ, जुजिलायनांगौ। आरो गायदे हेलेनानि जे जिउ बावलांनाय, बिमा माहारि हिसाबै सासे हेलेना माइनर गथ' हिसाबै बे मुंख्लं जालांनाय, बेबो मोनसे दिनै बिमा माहारि, बर' बिमा माहारि सानाव आं बेखौनो खावलायगोन। बेबो खावलायदों, बरायदों, हांख्रायदों, जाहाथे जों ज' जायो आरो जोंनि गलाव थांनो हायो, जोंनि मोननायाव थांनो हायो। बे दङ, मिजिं दङ। बेथ' बाउन्डारिया फिसा, खिन्थु जोङो गायदे हेलेनानि नामै हाग्रामा महिलारिया बा आब' प्रमिला रानी ब्रह्मआ, बे आब' प्रमिलानि नाजानायाव जों बे बर' माहारि बिमा सान बारायखौ जों लाबोनो हादों। आरो जोङो गायदे हेलेनानि नामाव गोबां जायगायाव पार्कबो बानायगासिनो दङ, बानायदों। बिथांमोननि मुंख्लं हिसाबै बावलाङाखै। ओमफ्राय जोंनि जे नार्सिं कलेज दङ, नार्सिं कलेज दङ गभमेन्टनि, बेखौबो गायदे हेलेनानि नामाव लाखिनाय जादों। आरो आं मिजिंथियो, जोङो सरखारखौबो खावलायगोन आरो जोंनि सरखारा, दानि आथिखालनि सरखारा बेबायदिनो जोंनि मुंख्लंफोरखौ बा जायफोर माहारिनि थाखाय जिउ बावबोदों, बिथांमोनखौ बावलांनाय नङा। बे जोंनि सासे मोनसे बर' हारिनि थाखाय गोथां जारिमिन, जारिमिना गोथाङैनो दङ। 1988, 1988 मायथाइयाव जेब्लानाखि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेथ्रिथ'आव बर'फ्रा बुरलुंबुथुरनि साहा थानाय मैखोम बर' ओनसोलाव आलादा हादोर बड'लेण्ड सोरजिनायनि थांखिजों जेनाखि सोमावसारदोंमोन, "डिभाइड आसाम 50-50" स्ल'गान होनानै, बे समाव आइजोफ्राबो अदेबानि आथोब आबोबाबो मैखोमै बाहागो लादोंमोन। दा बे समावहाय आन्दलननि नामाव पुलिस मिलिटारिफ्रा बर' गामिफ्राव थांनानै, बर' ओनसोलफ्राव थांनानै जोंनि बर' फिसा बिदा फंबायफोरनि सायाव अयथासार खालामोमोन, जुलुमबाजि खालामोमोन, जोंनि न'खरफोरखौ धंस' खालामनानै गारबोयोमोन। माइ दै माइरं जि जोम आरो स्कप मोनोब्ला बिसोरो हिन्जाव फिसाफोरनि सायाव, बिमाफोरनि सायाव इनाय अयथासार, देहायारि साजा, मान इज्जत नस्थ' खालामदोंमोन। बुंनो थाङोब्ला दिनै बे गासै जाथाया बै समाव साननाय समाव जादोंमोन। बेबायदिनो दाय गैयै सुबुंफोरखौ हमनानै बिसोरो लाबोयोमोन, जोबथेसालियाव दोनोमोन, जेरा होयोमोन। बेबायदिनो जुमदुवाराव ना सारनो थांनाय माखासे हौवा फिसाफोरखौ हमनानै लाबोनायाव, बिना दायैहाय हमनानै लाबोनायाव, गसाइगाव सिभिल एसडिअनि दारै जादों। बे समाव अफिसारा दंमोन प्रितपाल सिं, एसडिपिअ, गसाइगाव साब डिभिजननिनो एसडिपिअआ बिथाङा प्रितपाल सिंमोन। बिथांनि नेथ्रिथ'आव मोनसे बे रेड खालामनो थांनाय पुलिसफ्रा। बे बर' फिसाफोरखौ हमनानै लाबोनायाव गायदे आरो हेलेनाजों लोगोसे गोबां बर' बिमाफ्रा बिसोरखौ मोजाङैनो हमथानानै लाखिनो थाखाय ओंखारबोनाय जादोंमोन दलै नोगोरै। दा बहाय बिसोरो हाया हाया जादों। ओमफ्राय बिसोरो आयेनगथ' भाबै बोरैहाय जोंखौ बे ज' जानाय मैखोम बाहागो लानाय मानसिफोरखौ बोरै जायखार होनो हायो। आरो बिसोरनि प्लेनिंआ बेनोमोन, प्रि प्लेन। बिसोरो गावसोरनियाव अन्थाइ खुबैदों होननानै, बोरला गावहरदों होननानै फायार खालामदों, अपेन फायार खालामदों। लाबोयै लाबोयै नैबे बसाबिल हाथाय सराइबिलखौ बारग' होनानै नैबे दानि बे जायगा स्पटआ बेसिम मोनफैदों। जोङो सानसे सिगां आइजो आफादा बे सराइबिल जायगायावहायनो जों मिटिं खुंफैदोंमोन। बे समाव आं आन्सलिक कमिटिनि सेक्रेटारि, कुसुगाव आन्सलिक कमिटिनि सेक्रेटारि। अब्ला मोनसे जोंहा बिथोन दंमोन सेन्ट्रेलनिफ्राय, दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनिफ्राय, गामि गामि हाबनाय पुलिस मिलिटारिफ्रा दाय गैयै मानसिफोरखौ जुदि हमनानै लाङो, बे समाव आइजो आफादा हमथानानै लाखिनांगौ गावनि बर' फिसाफोरखौ। बे बिथोनखौ मोननानै जोंनि बे सराइबिल ओनसोल, रायमना मथामबिल गामिनि ओनसोल बिब' बिनानाव गासैबो ओइदिनखा सराइबिल बाजारखामोन, बिस्थिबार दिन। बे समाव ज' ज' लैहोर लैहोर हाथाय जानो ओंखारनाय बिब' बिनानावफ्रा ज' जानानै बे हौवा मानसिखौ होबथादोंमोन। आरो बेवहायनो पुलिसा प्रि प्लेन खालामनानै बिसोरखौ, बिथांमोनखौ अपेन फायार खालामबाय। बे समाव गायदेनाव नैबाव नैबे जायगायावनो बाहाय बैग्रि बिफां फांसे दंमोन, बे जायगायावनो बे स्पट डेड जादों। बिनि खर'नि खानाया गुजोबदों, उल्था बिगुरा दुलुनानै मोखांसिम जोख्लोबजोबदों, ओरैबायदिसिम खर'आव नांदों। औ, बेनिफ्राय हेलेनाया इन्जुरि जाबाय, बुलेट इन्जुरिस जाबाय। बेखौ माने हस्पिटालाव लांनो थाखाय जोङो लानानै थांदोंमोन, जोंनि वार्कारफ्रा, आइजो आफादनि वार्कारफ्रा। नाथाय पुलिसा होसो होसो लांनानै कुसुगाव एरियानिफ्राय बेंसननानै बेखौ हमनानैहाय थानायाव दोनहैबाय। बे सिकित्सा मोननो हायाखिसै आरो ओरैबायदि आदानियै बे गारि सायावनो माबायावनो थैलांबाय आरो थानायाव लांबाय गसाइगावआवहाय बेबायदि। आरो बिथांमोनजों लोगोसे साथाम इन्जुरिस दंबावोमोन, जाय आइजोफ्रा दिनै थैनानै थांबाय। बयस्क' आइजो खौलौ बसुमतारी, दाबारि बसुमतारी, लेवाश्री नार्जारी, बिथांमोनहा बुलेट इन्जुरिस गोजा। सानै बे बैसो जानाय बिमाफ्रा थैनानै थांबाय आरो नैबे माबाया लेवासिया दासिमबो दं, आखाइयाव बुलेट नांजानाय। आरो बेजों लोगोसे गायदेनि अनजालि फिसाजो 3 दाननि, बियो बिमा थैनायनि उनाव आहार मोनजायैयाव, बे जानाय आदारनि अभाबाव बे गथ'आ थैनांदों, जायखौ जों रम्बा बसुमतारी होननानै मोनथियो। बिथांखौबो जोङो मुंख्लं हिसाबैहाय फोसावनाय जाबाय। दा बेबायदि दुखु गोनां मोनसे जारिमिना जानानै थांदों। आरो बिथांमोनहानो जोंनि बर' बड'लेण्ड सोमावसारनायनि सिगांसिन गिबिसिन आइजो मुंख्लं। बेखायनो दिनै जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नेतृत्वआव जे सोमावसारनाय जानानै थांदों, बे नेतृत्वनि गेजेरजों जोङो जाथिखौ मोनसे गेरेमसा हारि हिसाबै बुहुमाव गायसनलांनो नाजानायनि थांखियैनो आइजो आफादाबो दलै नोगोरै जोङो माब्लाबा इनडाइरेक्टयै, खेंसालियायै, माब्लाबा थोंजोङै जोङो बाहागो लाबोदों, भाइटाल रल लाबोदों। दा दिनै बे सेन्टिमेन्टजोंनो गोथां जारिमिनखौ जोङो फोथांनानै लाखिनो थाखाय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मानाव गेदेर आब' प्रमिला रानी ब्रह्मनि नेतृत्वआव दिनैनि बे सान, बर' बिमा सानखौ जोङो बर' बिमानि सान, बिमा टाइटेल होनानै, बिमुं होनानै बेखौ गोथाङै लाखिनायनि थांखिजों, सानफारिजों बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बेखायनो आं दिनै खावलायनो लुबैयो, अकल माने खालि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादाल' नङा, बर'नि मोनफ्रोमबो आफादफोर, अर्गेनाइजेसनफोर आरो गासै बुद्धिजिबि, इन्टेलेक्सुयेल मोनफ्रोमबो दल संगठनफ्राबो बे दिनखौ मान होनानै, बिमाफोरखौ मान होनानै बे हाबाफारिखौ जाहाथे जेब्लायबो फोथांनानै लाखियो, बेनि थाखाय आं खावलायो। मानोना बुहुमाव, जाथियाव, जारिमिनाव मोनसे फोरमान दङ, मोनसे हौवा माहारियाल' थांनानै थाया। जाथिनि थाखाय माबा मोनसे गेदेर खामानि मावनो थांनायाव सासे दैदेनगिरिनि देरगासारनायावबो बिनि आन्दोआव थायो बिमा, बिनानाव, बिब', बिनि अनजालि। आरो बे थिग बेबायदिनो बर' हारिखौ गेरेमसा हारि गायसननायाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे मत', बे मत'जों जों जुदि आगान सुरलांनांगौबा बर' बिमाफोरखौबो जोंनि गासै फैबाय थानाय जेनेरेसन, गासै दैदेनगिरि आफादफ्रा मान होनो रोंनांगोन। बे आसा भरसा मिजिंखौ आङो दोननानै बे नोंथांमोननि गेजेरजोंनो खावलायबाय, फैबाय थानाय जेनेरेसना जाहाथे बे जारिमिनफोरखौ फोथांनानै लाखिनो नाजायो। Thank you. मैखोम जादों बेथ' दा बर' बिमाफोरखौ जिनाहारि खालामनाय, जेरै गायदे हेलेना थैखांनायनि सिगांबो जाखादों। माबायावहाय मा होनो 12 नं भुमका, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय जादों, बरपेटा बागमारायाव जादों, बिदिनो गोबां जायगा जायगा। आरो कुसुगावनि साहा रुपनाथपुराव जादों, सनथिखौ रेप खालामदों सिआरपिएफआ। बेबायदिनो गोबां बर' बिमाफ्रा अयथासार खालामजानांदों, मैखोम सोमावसारनाय बेबायदि।